खुलुमबाय रायजोफोर, आं फुंजा मुसाहारि गहपुरनिफ्राय गिबियावनो बांला 1431 आरो इंराजि 2024 एप्रिल आरो बैसागनि 1 अक्ट' दिनै बे गोदान बोसोरनि अननाय सिबिनाय बरायनायखौ गासै बुहुमनि रायजो राजानिसिम बावहरनाय जाबाय। बेजों लोगोसे नोंथांमोननिसिम आं फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनगोन जे फैगौ बैसाग दाननि 7 अक्ट' एबा एप्रिलनि 20 अक्ट' बै दिनखालि दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव दिल्लीनि कमिउनिटी सेन्टार PTS मालविया नोगोराव बैसागु बराय फोरबो जानो थांगासिनो दङ। दा बेवहाय रंजानो थाखाय बिथांमोनहा आंखौ हांख्रायहरदों। दा बै हांख्रायनायखौ लानानैनो आंबो थांनो थाखाय थियारि जाबाय। फैगौ 6 बैसाग खालि थांनो थाखाय आं थियारि जाबाय। दा बिनिखायनो दा गासै दिल्लीयाव रायजो जानाय गासै बर' फिसाफोरखौ बै दिनखालि गाव गावनि हारिनि मोनसे हारिमु होननानै बयखौबो बै जायगायाव थांनानै रंजालायनो थाखाय एबा आंखौबो हेफाजाब होनो थाखाय बयखौबो खावलायबाय। आरो लोगोसे बे गोदान बोसोर बैसागुनि मुङाव गासै बुहुमनि बर' फिसाफोरनिसिम आंनि माखासे इसोरनि सायाव आरज गाबनाय थागोन जे बे गोदान बोसोराव थांखांनाय माखासे खुथिनाथि बेमार आजार एबा खैदां खैफोदफोरखौ जोङो बावगारनानै गोदान मिथिंगाजों गोरोबनानै बे संसारखौ खुंलांनो थाखाय एबा गाव गावनि देहा सोलेरखौ मोजाङै लाखिनो थाखाय जों बयबो नाजानांगोन। आरो बे गोदान बोसोरनिफ्राय बयनिबो जिउआव मोनसे सोलायनाय लाबोथों एबा जौगानाय लाबोथों होननानै आङो इसोरनि खाथियाव आरज गाबनानै खुलुमनाय बावहरबावबाय। गोजोन्थों।